मावफुंनो हायैयाव बिमा माहारिया जोबोद लाजिनाय मोन्दों आरो नंनाय नङै इउपिपिएलआ जेब्लानो मिटिं खालामो बा गभर्नमेन्टनि मिटिं जेला सरकारि भाबै मिटिं खालामो बिथांमोना चेक रानगोन होननानै सरकारि प्रग्राम लायो लाङो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ अथ'सो थांनायनि उनाव बिथांमोना जेबो मोनाखै। हेल' मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दा आङो नैबे मोनसे फैलाव फोथाराव दङ। बे जाहैबाय खाम्फा बरगयारी बिथांनि समस्ति 14 नं चिरां दुवार। दा बै समाव एबा थांनाय समाव खाम्फा बरगयारी बिथाङा बे जायगानिफ्राय माने जेननाय जादोंमोन आरो दा बे जायगायावनो खोनानो मोन्दों माने खाम्फा बरगयारी बिथाङा माने इलेक्सन दारायगोन ना मागोन होनना एसे खोनाबाय थादों आरो दा माने बेसेबां सैथो माने उनावसो मोनथिसिगोन आरो बे जायगायाव जुदि खाम्फा बरगयारी बिथाङा जुदि दारायोब्ला माने बे जायगायाव खाम्फा बरगयारी बिथांनि थाखाय बिराद गाज्रि बाहायग' आरो बिथाङा बे जायगायाव देरहानो हाया। माने बे जायगायाव माने बै समावनो बिथाङा देरहाखायाखै आरो दिनै इउपिपिएल दोलोनि जानानै बिथाङा दारायब्ला आरो बे दोलोखौथ' दिनै रायजो राजाफ्रा माने सैला आरो बिनिखायनो बे जायगायाव खाम्फा बरगयारीया माने 7 जोनोम माने जोनोम लानानै इलेक्सन दारायबाबो नैबे 14 नं चिरां दुवाराव बिथाङा देरहानो हाया आरो दा मेन पइन्टआव फैदो लोगोफोर आरो रायजो राजाफोर। दा दिनै नैबे दागगारियाव आङो बिपिएफनि गागि दैदेनगिरि वमेन्सनि मालती मेडामजों एसे प्रग्रामाव फैफादों। दा दिनैहाय नैबे प्रग्रामा जाहैगोन वमेन्सनि मोनसे प्राइमारि माने दाफुंनाय रिसाबल आरो दा दिनै बेखौ बिथांमोना दाफुंनानै लाबाय। दा दाफुंनानै लानायनि उनाव दिनै मालती मेडाम बिथाङा मा फोरमायखो आरो बे जायगायाव बिपिएफ दोलोआ बिसिबां मानि गोहोगोरा आरो इउपिपिएल दोलोआ बिसिबां मानि आवगायनानै दं एबा फासयनानै दं बेखौ दिनै क्लियारनि बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिगोन आरो रायजो राजाफोर। दा भिडिअखौ जोबजासे नायलांदो मालती मेडामा मा बुंदों आरो लास्टआव फाइनालाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय। दा थेंक इउ लोगोफोर। आं दिनै हाथिसार प्राइमारियाव दंफैयो। बेयो 14 चिरां दुवारनि सिंनि मोनसे प्राइमारि बिपिएफ पार्टी अफिसाव आङो दंफैयो। दिनै बेहाय हाथिसार प्राइमारि वमेन बिपिएफखौ गुवारै दाफुंना लानाय जादों। सिगाङावनो दंखायो बेहाय। दा आफादगिरिया माखासे एंगारनो हायै असुबिदा आरो बिथांनि मावनो हानाय रोंगौथिखौ नुनानै बिथांखौ जोङो दिनै ब्लकआव लांनानै बिथांनि जायगायाव गोदानै जोङो आफादगिरि गायसनबाय आरो फुल प्लेजेड 100 जन जोंहा आइजोफोरनिफ्राय 100 जन मेम्बार थायो बेखौ दाफुंनाय जाबाय। दिनै जों बुंनो हायो हाथिसार प्राइमारि हिसाबै बिपिएफ आइजो बिपिएफआ राफोद जाबाय आरो बियो आइजोफ्रा बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोख्रोङै खामानि मावनायाव आरो फैगौ माने सेप्तेम्बर दानाव 2025नि जे बिटिसि इलेक्सन बेहाय गोहोमैनो गोहोम खोख्लैहोनो हागोन आरो मोजाङै मावफुंगोन होननानै फोथायनाय थाबाय। दिनै 14 चिरां दुवारखौ जोङो 2005 सननिफ्राय खाम्फा बरगयारी बिथांखौ डेपुटि चिफ महरै बे ओनसोलखौ जौगाखांहोनाय आरो बिटिसिखौ जौगाखांहोनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बिथाङा 2020 सनाव काउन्सिलनि इलेक्सनाव जेनदोंमोन। खुब खम भटआव जेनदोंमोन। मानो होनबा बे समाव बिटिआर एकर्ड जादोंमोन। सान्थि सुक्तिनि नामाव एनडिएफबिफोरजों लानानै जे सुक्ति बे सुक्तियाव बहाय बिजेपि इजेपि आरो इउपिपिएलनि जे जयै खामानि मावलायनायाव बिपिएफ राजखान्थि हिसाबै जों जेननो गोनां जादोंमोन। अब्लाबो खाम्फा बरगयारी बिथांखौ सासे डायनामिक लिडार हिसाबै बिपिएफआव बा बर' हारियाव बिथांखौ जोङो 2024आव आरोबाव एमपि हिसाबै बिथांखौनो बिजाथि हिसाबै थिसननाय जादोंमोन। नाथाय बे एमपिआवबो बिथाङा देरहानो हानाय जायाखै। बे दुखुनांथाव। अब्लाबो रायजो राजाफोरनि गोसोआ बायाखै। बिपिएफ हिसाबैनो दङ। नाथाय हठात 2025नि 2 फेब्रुवारि खालि खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफखौ नागारनानै 8 फेब्रुवारियाव बिथाङा इउपिपिएलआव बाहागो लाहैदोंमोन। बिथांजों लोगोसे माखासे मावथि बिथांमोनहा थांफादोंमोनब्लाबो उनाव सप्ता खनसेनि उनावनो बांसिनानो गोदानै आरो बिपिएफआवनो फैफिनदों। बिदि हिसाबै आङो थांनाय दिनै खाम्फासार थांनाया फेब्रुवारि मासाव थांदों। मार्च एप्रिल दाननिफ्रायनो बे
14 चिरां दुवाराव गामि गामि हाबनानै प्राइमारि आङो गिदिंगासिनो दङ निरुपमा बरगयारी बायदिखौ लानानै बहाय नुदों दोलो हिसाबै आरो रायजो राजाफ्रा जोबोरैनो मोजां हाग्रामा महिलारि दैदेननायनि जे खामानि मावनाय बिथांमोनहा खुब मोजां आरो आइजोफ्रा बांसिन आग्रह दङ होननानै बहाय नुनो हानाय जादों मानोना UPPLआ जेब्ला भट समाव आइजोफोरखौ लानानै आइजोफोरनि नामै गोबांथार आसनि फोसावदोंमोन जे न'खर न'खर साख्रि होनाय अरुणोदय आसामनि जे स्किम बेखौ राननायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होनो खोथा होदोंमोन नाथाय बेफोरखौ मोनसेखौ मावफुङाखिसै मावफुंनो हायैयाव बिमा माहारिया जोबोद लाजिनाय मोन्दों आरो नङै UPPLआ जेब्लानो मिटिं खालामो बा गभर्नमेन्टनि मिटिं जेला सरकारि भाबै मिटिं खालामो बिथांमोना चेक रानगोन होननानै सरकारि प्रग्राम लाङो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ अथ'सो थांनायनि उनाव बिथांमोना जेबो मोनाखै नैबे जिनिसा बे गासै चिरां दुवार ओनसोलाव आइजोफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय लाबोदों आरो बिथांमोनहा दिनै गावसोरखौनो सोलायनानै BPF राजखान्थि दोलोआव ज' थानानै हाग्रामा महिलारि बिथांखौनो BTC सरकार दानायाव मदद होगोन होननानै दिनै बिथांमोना लोब बाहागो लाफैदों दिनै बहाय गोबां आइजोफ्रा फैथ'वाखै मानो होनबा दिनै बे कमिटि दाफुंनायनिसो खिन्थु गुबुन प्राइमारिफ्राव गिदिंनानै जेरै नुदों बाहाय BPFनि अबस्थाया जोबोरै मोजां मानो होनोबा UPPLआ दिनै थाखानाय जे बिजाथि दङ रनजित एबा फेरेंगा बिथाङा जेरैबायदि बाथ्रा जेरैबायदि माने गाज्रि सोदोबफोरखौ बाहायनानै गुलाय गुजाय समाजनि एन्टि ससियेल माखासे माने सहायथावै बाथ्राफोरखौ सोदोबफोरखौ बिथाङा बाहायो आरोबाव जेरैबायदि जौगाखांनाय खोथा होनाय बायदि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै फारसेथिं बिथांमोननि दोलोनि जों खोनादों माने प्रमद बर' बिथांनि OSDनो सोरबा डक्टर सांग्रांनो बिथाङाबो जेरैबायदि बबे फैसाजों मा मावदों गामि ओनसोलफ्राव माखासे लामा फिसा माने गोदान लामाखौथ' बानायखायाखै बहाबा बान्दो दालां अखा हानाय समनि खुरख'नाय जायगाफोरखौ बिथांखौ बानायनाय जों नुदों दा बिथाङाबो गेलेगोननि मोनसे थिरांथाखौ जों नुनो मोन्दों UPPLनिफ्राय फारसेथिं खाम्फा बरगयारी बिथाङाबो गावनिनो समस्ति जिहेतु बिथाङाबो टिकेट मोनगोन होननानै जिहेतु UPPLआव थांदों गतिके बिथाङाबो मोनसे टिकेटनि दाबिदार दा साथाम मानसिया दिनै बे UPPLनिफ्राय टिकेटनि दाबिदार जानानै दं गावजों गाव गोरोबलायाखै बे फारसेथिंबो जोङो चिरां दुवार हिसाबै BPF राजखान्थि दोलोखौ गोख्रोंसिन नुदों जायनि थाखाय फैगौ माने खम समनि गेजेरावनो आगस्ट दाननि बधय फार्स्ट उइकआव बिथांमोना माने जइन जानो थाखाय आंजोंबो अनेकानो बुंदों 200 जननिसो बारा जाबाय आंनि खाथियाव लिस्टआनो बिनि उनाव बिथांमोनखौ जों जेरै दा बे समाव माइ गायनाय समखाय दोनथ'दों खामानि मावनांगौ होननानै बिथांमोनहा फैगोन आरो बहाय बधय गोबांथार UPPLआव थानाय बा BJPआव थानाय जों साननो हादों जे 2000 जनसिमबो बारा गुबुन दोलोनिफ्राय BPFआव हाबसिगोन आरो बिथांमोन फैयोबा जोङो आरोबाव गोख्रोंसिन जागोन मानो होनोबा जोङो थांनाय बाराव 222था बरावल' जेनखादों 2020आव बे हिसाबै BPFआ गोख्रोङै दङ आरो आइजोफ्रा जोबोरैनो रासिनै गावनि भबिष्यत खारन गथ' गथाया बा आइजोफ्रा गावसोर थगायजानायखाय रासिनै गोसो गुदुङै ओंखारनायखौ आं नुनो मोन्दों आरो बहाय जों देरहागोन रोखा जाबाय।